दिनैनिफ्राय तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, कुमारकाटा गुदि फराय थुनलाइ आफाद आरो कुमारकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादनि दिनै लन्थिबारि फाख्रिबारि गुदि गेजेर फरायसालिनि लांगोनायाव दिनैनिफ्राय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बोसोरारि जथुमा खुंफुंनो लादों। आरो बे खुंफुंनो लानाय हाबाफारियाव दिनैहाय जोंनि हाबाफारि थिखानाय हिसाबै गाहाय दरखं बेखेवनाय कमलकान्त बर' बे जोबनानै थांबाय। नैथि हाबाफारि हिसाबै मुंख्लं अभिराम बर' बिथांनि मुङाव गाहाय सायनासालि बे बेखेवनाय बेयो जोबनानै थांबाय आरो गुबुन गुबुन हाबाफारि बेवहाय दिनै सोलिबाय थागोन। लोगोसेनो गाबोननि गेवलां मेल जोंहा बयबो बेवहाय फैनांगौ। जागोन। थामथि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों आखायाव लादों। बे गेवलां मेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लागोन, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लागोन। लोगोसेनो जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन। बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लानाय 20थि लागोन बोसोरसालिया जथुम्मा गाबोननि जानो गोनां गेवलां तामुलपुर मेलाव। जिल्ला बर' दा थुनलाइ बेखायनो आफाद जों मिजिंथिदों साननै जखन्थाइ दिनैहाय कुमारिकाटा दख'रा जोंनि दुलाराय बर' थेलेबलेब फरायसा जि आफाद आरो ओनसोल, बे ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा 52थि खुंफुंनो लानायनि थाखाय थान्दै जों रायजो जखन्थाइ कुमारिकाटा राजाफोरनिफ्राय साबायखर दुलाराय बावदों। बर' फरायसा आरो जोङो आफाद रायजो राजा हिसाबै आरो लोगोसे जोङो जेसेबां हागो थुनलाइ आफाद आरो एबसुनि जि बोसोरारि जथुम्मा बेखौ जखन्थाइ गाजा गोमजायै खुंफुंनानै जोङो बरायनो थाखाय थि खालामदों।